खुलुमबाय रायजोफोर, दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जाबाय। बेनो जाहैबाय मम' बानायनाय। ओमफ्राय आं मम'खौ खेबसे सिगाङाव बानायखांबाय, ओमफ्राय दाजों खननै। नै दा आं मम' बानायनो थाखाय मैदा लाग्रोबाय। मैदाखौ आं बे खुरैनै एसे हरदों, एसे हरदेरबावबाय। अननानै नायलांबाय थादो। नै दा आङो संख्रि एसे ओमफ्राय रिफाइन एसे होनानै दसे लगायग्रोगोन। रिफाइनखौ हरबाय आङो। थाव गुबै बायदि नुदों, खिन्थु थाव गुबै नङा दे, रिफाइनसो। दसे आं बिदिनो लगायग्रोबाय गोरानैनो। ओमफ्राय दा आङो दै होनानै लगायनोसै। दैखौ एसे होनानैसो लगायदों आङो, माने खनसेनो होबा बारा जाजानो गिनांगौ। ओमफ्राय नै आंना मैदा नानाया जाबायानो। ओमफ्राय 30 मिनिटसो आं खोबनानै दोनथ'गोन। फारसेथिं आङो मम'नि मस्ला बानायगोन, मानेखि दाउ बेदरखौ हाफ्लेनानै लाखानाय दङ। रुखानायसो दै, रुनानै आं हाफ्लेनानै लाखानाय। ओमफ्राय संख्रि एसे, थाव एसे होनानै आं मोजां लगायबाय। ओमफ्राय सामब्राम गोजा फिसा फिसा हानाय दंखायो, बेखौ आङो होनानै मोजां लगायबावगोन। बिदिनो मोजां लगायबाय थाबाय। ओमफ्राय बे हाइजें, बे सामब्राम गुफुर, ओमफ्राय बे बानलुमोन दसे उनाव होगोन। दसे मोजां लगायबाय थाबाय आरो लगायनानै दोनबाय। ओमफ्राय नै आंना मैदाखौ दा नाबाय। ओमफ्राय बे मम'नि मस्ला बानायनायखौ आङो होबाय, होनानै दा मम'नि डिजाइन बानायबाय। ओमफ्राय आङो डिजाइनखौ बानायनो रोङानो, जानला मोनलासो बानायदों। नै आंनि बानायनाया बिदिनो जानला मोनला जाबाय। बेलाय आं बानायखांजोब्बाय। दा आङो संनोसै। नैबे मम' संग्रायाव आङो रिफाइन एसे फुननानै लाग्रोबाय, ओमफ्राय मम'खौ होबाय। संग्राखौ मा होनोमोनथाय? सान्द्रि, खेरखा। दा आङो मम' संनोसै, होबाय। आं फारसेथिं दै गुदुं खालामगासिनो दंखायो गेसावहाय। नै दा आङो जानहरबाय, मानेखि होहरबाय, संहरबाय। नै मम'आ मोनबायाबो। मम'आ जाबायबो आंना, नै मोनबाय। आंनि मम'खौ माबायदि नुखो? नै आंना मम'आ। आंनि मम'आ रेडि। टेस्टि नुदोंना सनाफोर, जारौफोर, लोखिफोर, माइनावफोर? जालुगैदे सनाफोर। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ।